खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिं मेल खुंगासिनो दं इउ पिपल दोलोआ नंगौ 29 सुक्लाय सेरफां बियाबाव इउ पिपल दोलोआ थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिं मेल खुंगासिनो दं 29 सुक्लाय सेरफां बियाबाव बिसायख'थि फोसावदिं मेल लानायजों लोगोसे जयनिं हाबाफारिबो लादों इउ पिपल दोलोआ 2025 मायथाइनि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैगासिनो दं बे बिसायख'थियाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया देरहासार जानानै बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय गोबां गोख्रोङै फोसावदिं मेल लानायखौबो जों बे समाव नुनो मोन्दों थिग बेबायदिनो 29 सुक्लाय सेरफां बियाबावबो इउ पिपल दोलोआ थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों 29 सुक्लाय सेरफां बियाबाव इउ पिपल दोलोनि बिजाथि प्रदीप नार्जारी बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय 29 सुक्लाय सेरफां बियाबाव मोनसे गोख्रों फोसावदिं मेल लादों मख'नो गोनांदि 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव इउ पिपलनि बिजाथि प्रदीप नार्जारी बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा इउ पिपल दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोन्दों दिनै नावकाटा प्राइमारिनि आन्डाराव फैबाय थानाय जे इलेक्शन जे 22 तारिखआव जानो गोनां इलेक्शन बे इलेक्शननि जोङो दिनै केम्पिं खालामदों नैबे कलबारि शिव मन्दिरनि कमिउनिटि हलाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै आरो बे ओनसोलनि रायजो राजाया दिनै स्पष्ट नोंथांमोना नुदों जे बयबो जाति जनगोष्ठीनि मानसिफोरा बा भटारफ्रा बयबो खौसे जानानै फैदों आरो लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैदों आरो फैबाय थानाय समाव प्रमद बर' सारनि नेतृत्वआव फिन सरकार खालामनाया रोखा आरो शिब जागोनाबो रोखा आरो दायो नैबे प्रसार खबायाव बा फोसावदिं मेलाव जोंनि बिपिएफनिफ्राय प्राइमारिनि कर्मी 10 जननिबो बांसिन सुबुङा बा दैदेनगिरिफ्रा जुगदान जाफैदों आरो बिनि अनगायैबो बिजेपिनि दैदेनगिरि महिला मर्चानि आरो बुथ कमिटिनि आफादगिरि आरो महिला कमिटिनि मर्चानि दैदेनगिरिफ्रा दिनै बेवहाय 30 जननिबो अधिक सुबुंफोरा बा दैदेनगिरिफ्रा जुगदान जादों दा बेबायदि हिसाबै सानफ्रोमबो बेबायदि जुगदान जाबाय थादों इउ पिपल दोलोआव आरो बेबायदि हिसाबै जोंनि सुक्लाय सेरफां समष्टिया फैबाय थानाय जि इलेक्शनाव 100% देरहागोना रोखा जानानै दङ जिहेतु दिनै नैथि खोलोब दिनै बिथांमोननि जे सेकेन्ड फेजआव माने लिस्ट बा मुं ओंखारदों बिथांमोनखौ साफ्रोमबोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव देरहानानै साफा साफा एमसिएलए महरै देरहानानै समाजनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय जिफोर प्रब्लेमफोर दङ बेखौ जाहाथे सल्भ खालामनो हायो बेखौनो आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो नोंथांमोना बेसेबांसो जितु मासि मोननानै बिटिआर सरकार दानो हागोन दिनैनि तारिखआव जों बुंनो हायो बिटिआर ओनसोलाव 40टा समष्टियावबो जोंनि इउ पिपलनि ढौ बे ढौआ बिभिन्न जाति जनगोष्ठीनि भटार आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि दल संगठननि दैदेनगिरि आरो बुद्धिजीबिफ्रा बुंगासिनो दङ फैबाय थानाय समाव प्रमद बर' सारखौ शान्ति आरो सम्प्रितिनि थाखाय आरो सम मर्यादा सम उन्नयननि थाखाय बयबो भट होनानै शिब खालामनो थाखाय थियारि जादों बेबायदि हिसाबै आंनि बायदिब्ला आंनि साननाय बायदिब्ला 28टानिबो बारा मोननानै जोङो एक पक्ष बायदि माने सरकार दागोनखौ रोखाखौ नुहुरो एक्चुअली मैं यूपीपीएल दलर जी नीति आदर्श सेয়ে ভাল পাই আমি কলবাৰী মাজ চুবুৰীৰ পৰা মিনিমাম 15 জনৰ অধিক মোৰ লগৰ সকলোৱে যোগদান কৰিছো আৰু লগতে যেহেতু আমাৰ ইউপিপীএল দলত আমাৰ ওচৰৰে প্ৰদীপ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আছে গতিকে তেখেতক সাপোৰ্ট দিয়াৰ কাৰণে আমি বিপিএফ দল টেক কৰিছো আৰু লগতে বিপিএফ দলৰ যিসকল লিডাৰসকলৰ যিটো লিডাৰশ্বিপ তেখেতসকলৰ ভাল নহয় কাৰণ মই এটা সময়ত বিপিএফ দলৰ বুথ কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট সেক্ৰেটাৰী আছিলোঁ তাৰপিছত এইবেলি মই পুলিং এজেণ্টৰ দায়িত্ব মোক দিছিলে কিন্তু তেওঁলোকৰ যেহেতু আমাৰ প্ৰাইমাৰীৰ সভাপতি ভৈৰৱ ৰাজবংশী আছে তেখেতে যে আমি যে এজন সেক্ৰেটাৰী বুথ কমিটিৰ আমাৰতো বহুত কষ্ট হয় কাম কাজত বহুত কষ্ট হয় তেওঁ কিন্তু এইবিলাক অনুভৱ নকৰে তেখেতসকলে ভাবে কি তোমালোকে কাম কৰা আমাৰ নিজৰ স্থিতিত আমি কাম কৰিম গতিকে সেই
বিলাকৰ কাৰণে আমি ওলাই আহিছোঁ আৰু এইবেলি BPF দল এনেও দুৰ্বল আমি বহুত জাগাত ঘূৰি বা এদিনা তামোলপুৰতো যি আমাৰ হেৰি হৈছিলে শোভাযাত্ৰা হৈছিলে সিদিনা আমাৰ ব্লকৰ তেওঁ দিগন্ত বেজবৰুৱা ডাঙৰীয়া তেখেতসকলৰ লিডাৰশ্বিপ এনেকুৱা যে তেওঁলোকে এনেকৈ কৈ দিয়ে যে গণেশ কছাৰীৰ আগত গ'লেই যে লিডাৰ হ'ব এইটো কি বস্তু সকলোৱেতো গণেশ কছাৰীৰ তেখেত ভাল মানুহ আমি তেখেতক বেয়া নাপাওঁ কিন্তু গণেশ কছাৰীৰ যি BPF দলৰ লিডাৰবিলাক আছে লিডাৰৰ যি চৰিত্ৰ একেবাৰে বেয়া গতিকে সেইবিলাক খুব আমাৰ আছে আৰু হয় হয় গতিকে আমাৰ কলবাৰী মাজৰ চুবুৰীৰ পৰা আজি 20 জন অহাকালি পৰহিৰ ভিতৰত আমি 10-15 জন আৰু আনিম কাৰণ মোৰ লগত আছে বহুকেইজন ল'ৰা আছে মোৰ মামাহঁত আছে মোৰ পৰিয়াল আছে বা সকলোৰে পৰিয়াল আমি কলবাৰী মাজৰ চুবুৰীত UPPL যথেষ্ট সংখ্যক ভোট আমি দিম এইটো আমি দৃঢ়তাৰে কৈছোঁ আৰু BPF দল যে এইবাৰ জয় নহয় এইটো 100% চিয়ৰ গতিকে আমি বহুত ঘূৰিছোঁ BPFৰ লগত বহুত ঘূৰিলোঁ কিন্তু আমি স্থিতিটো দেখা পালোঁ কিন্তু তেওঁলোকৰ লিডাৰৰ কাৰণে গণেশ কছাৰীত হাৰিব মোৰ নাম শ্ৰী পংকজ ৰাজবংশী আপোনালোকে আজি কিমানজনে জয়েনিং কৰিলে আমি 15-20 জন হ'ব আৰু তাৰমানে আমাৰ গাঁৱৰ এখন কাজ আছিলে সেইকাৰণে ল'ৰাসকল আহিব পৰা নাই আমি নেক্সট টাইমত আমি আকৌ জয়েনিং কৰাই দিম এইটো নিশ্চিত